Yo हमथाब्रा मा मबाइल हमो गगनलाय सेट बेखौनो मादो क्लेबाव खोयनो हायाखै बै कमान बुनायावनो ब्रा माबाखौ बिरना होबाय हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल तो गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर स' दिनैहाय मा होनो लोगोफोर बेरे खावनो नागिरदों आरोना लोगोफोर बेरे थिंख्लि तो दान्दा लानानै फैबाय आं नै दान्दाजों हानगोन आरोना लोगोफोर तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार सब्सक्राइब खालामहरबानो जाबाय आरोना लोगोफोर तो माबायदि जायो एसे बेरेया जोंना ओमफ्राय नै फंबाय no गाइस मोननै सलाय किलार ओमफ्राय बुन्थाया रेडि खालामबाय आरोना खावनो दा थांगासिनो दं लकेशनथिं ओरैबायदि डेन्जार लकेशनाव दं आरोना बेरेया खारनो हागोन ना हाया खारनो थाखाय रेडि सासे बै नैथिं दंखायो आरोना नैफ्राव थानोसो हागौ दा हाबलांसै ओरैजाय ओमफ्राय दा बेरेया नैथिं दं आरोना गाइसमोन जों सुपार रेडि सासे हनै गिटारा ओइ गुमायाव नै मा गुमा होनो बेखौ भिडिअ लानो र' उरा रे उरा यो गुमा गिटार फैदोंमोनलै गुमाया क्या हुआ अच्छा दिखाई दिया हमको जूम करके दिखाते हैं एक बार भाई दान्दानि खर'आवहाय गाइसमोन सिनायानो जुबाय खोयनो हायाखै बै कमान बुनायावनो ब्रा माबाखौ बिरना होबाय आया है आइ मोनसेखौबो हरखादो दान्दा गोलाव लानानै थांबाब्ला ससे बै गोजा फैनायखौ बिमा बायदि नुलायना फैलायहरदों सांग्रिमासो भाग नै सांग्रिमासो बाला नांजाबाय खारबायलै बे बुन्थाया दैयाव गलांसिगोनलै बे जाला बै सिगाङाव हरखाबावदो अ मासे ओरै एरायना थांबावबायलै पुलिस दङमोन ना मायो नायनि पुलिसा ओइ देखो फिखानायसो होनना बुंगोन खादो हरदो होसोजागोन नामा नै गाइसमोन एकदम मोनबाय मोनसे पासासेखौ नुबावदो बुरबावा बेखौ नुहुरबावाखै बिमासो जाबावो नै बरिया सावना जानोसै आरोना दा गाइसमोन जेखौ लाग्रानो हरनोसै बेखौ हनै मासे नै दंफां सिङाव केट्स हनै गामसा थिनांबाय दाख्लै आथिङावनो जोजादों बाला आङो
आइयो दुब्लियाव माबायाव बेरायाव दंमोन आं बैथिं बेरा गाखोना बारलांनो नागिरदोंमोन बेरायाव गाखोना थांबाय हाग्रायाव बे बासायाव नांहैबाय आथिं बै फाख्रा बोरैबाया बेमोन एंखुर बायदिनि एसे गिदिर एंखुरनिफ्राय एसे गिदिरसिन लागाव थांदो खायदो गैला बिजोला नुवाखैनो आं दाबो बिलाय बे दान्दा नांनायानो ए बेखौनो नुहुरबावाखै बियो आं बेखौसो खाहैनो थांदोंमोन ओमफ्राय बेखौ ओरै बुना होबायना ज्राव सिगाङाव थाबावगोनलै ओइथिं खावजोबनांगौ दंखायो बियो मोनथायानो गैला मुलि दा बुन्थायाव सावना जाबावगोनसो गाइसमोन जोङो बिराद उसुरखाना जोङो मानसिफोरा दा आंबो खाथि थांगासिनो आरोना इनि बासा मोनसेबाव ओइ बासायाव बिमा दं देखो पीछे गया खाहरदोब्रा जेबो नंला थांबावनानै थांबाय बियो ओरै ओरै फैबाय इले पागलाया बियो दानथाल बियो खाबाय खानो हाबावाखैलै खाबाय गाइसमोन नै सबिक खैथा दं दंसाबोब्रा दंसाबो बेयावसो आइथिं बुज्राव लांबावनोसै नामा थाबावो नोंसिनि नै मासे बिरलांबाय हाबस्लांबाय दा आसोल बेरेखौनो मोनाखै आरोना लोगोफोर माबा बेरे थिंख्लि दङ बेयाव दा ओइ ससे सिगाङाव आरोना जथाखसो मोनगोरदों आसोल बेरेया जों बिनि थाखाय फैयाखैमोन आरोना पकेटाव सोनि आं र' बेरे लाग्रानो हैनोसै आं बेरे लाग्रा गुमाया गिदिरमोनलै सावना जाजागौमोन बैनि फिसाखौ खावजोबनांगौ बेयावबो स' आसोल बेरेखौ एबारसो मोनगोन आरोना गाइसमोन नै मासे बेखौ बुथारलाय आरो बासा सिबावनो आरोना गाइसमोन बिमा हे इलेब्रा बिनुखाय पकेट गैया अरा सोला फैदो बाला नों सलायखौ सोना ला किबन लागायनांगौ ओइ दा जुजागोन बेजों लोंथा बेखौ खावग्रोदो बेखौ खावा र' बुंबाय थागोन ना बिमाया बेखौनो बुना नाङो बिमायानो मासेबो ओंखाराखै माथो गैयालै थानायबा बिमा मानसिफ्राव बुंफ्रावगोनथ' बिसिनि जाबायमोनलै 2000 years later गाइसमोन जोंना बेरेखौ दायो सावनोसै आरोना जों थिंख्लि बेरे नागिरदोंमोन दा बेखौ मोनासै दा बेखौनो सावनानै जासिगोन आरोना जों लोगोफोर साइसनो नै बिराद बरिया दंखायो नायदो आरोना नै मोनथाम देखो लागायबाय जिगाबाव गाइसमोन उखुन्दै गुसिगोन आरोना दा नोंखौ नुवाखैब्रा आङो हमजागोन गेला मा होनो लोगोफोर एकदम गोदाव सोराव मोननानै बेखौनो खालामलाबायदो आरोना जालाबायनानै बिराद गोबाव जाबायमोन आरोना बोसोर जाबायमोन बेखौ जायैया 10 बोसोरसो जाबायमोन ओमफ्राय दिनै बोरैबा ग्रोब जानानै होबाय आरोना जोङो लागायबाय नै सावबाय कौन
Zoom kalau mau nama. Hei. Oh, salah lagi. Nih, kampai logoफोर. Guys, men गोसोम जाबाय दा बेखौ जों मोनसे जिरनानै दिहुनगोन जों guys. मोनबायथ' आरो सासे जाबावबायसो आं मोनसे जाना नायनोसै आरोना guys मोन. नै इदिखौ एखि दङ बाला. जाना नायनोसै guys मोन. Tasty. दिहुनबाय जों guys मोन. वाव, दा बेखौ जोङो मेफिनगोन आरोना माबायाव थालिर बिलाइयाव guys मोन. खखा मोनजाबाय बाला. गारनायाव गैयालै सेट मोनबाबो. साइज नुगारदों नै. वाव. बिरलांबाय. बिरलाङाखैना गोलैलांदोंसो. Jat गोसोखांखायोदां जोङो. दाउ दिंखौ नागिरबावनांगौसो र' मालाबा. मोनगोन बिराद. लामा नागिरबानो मोनगोन. औवासुङाव हाबहैना लाबाथाय बेंदोल'. दाबायदियाव बारा खारखायालै. दै हाब्रु लेथ्रा नागिरोना. गोरलै गोरलैबो मोनगोन. फिस्टिलि. नै जोंना आइटेम्स मोनफैबावबाय आरोना हालदै संख्रि फानलु ओमफ्राय नैबे बिलाइ आरो नाखौ जों साथामजों जाहैनाया गोसोआव दं। बे बिलाइयाव मेबावगोनसो गाइसमोन बरिया सान्दा जाहैनाया बिसोमोनदा बेब्रा कापालाब दंमोनदां न' दुगैलायनायलै दुइजा हालदैजों बानलुजोंबो होनांगोन खोनायाखैदां मा थांगोन दाहाय र' होफिनलायसिगोन गाइसमोन प्लेट सिङाव मोनसे दंबावो सानिखौ गारनो नांलाबा जालायसिगोन आरोना बिदि सारना मोनजाया बाबु देग्लाय माने फख्रियानो आंनिसो काहे लाबाय जों फख्रिखौ काहे लाबाय क्या रुलि नांला हारसिंनिफ्राय गारिखौ लानानै लायब्रबनांसिगोन थाबायलांबानो मोनहैनायखौ नोंबो लायजायो जाबखा एसे खेंनानै एरबाय आरोना भाजा बायदि नै बिराद रोंखायो जोंना टेकनिसियानानै कुकिं मास्टारा एरस्रोलायबावबाय आरोना सारायनि बायदि बेनिफ्राय अरखिनि सायाव होनानै गाइसमोन जा मोजां मोदोमबायलै दहाय बासायावनो एसे मोनखानायसो नालाय बारा मोनहोलायासै आरोना जोङो दलद बोखांनानै बे अरसायाव होदो नोङो हाला बोखांनानै अरसायाव होदो बे गब्लंलांबालाय ओमफ्राय थलावनो गब्लंबो गैला मोनजाला नै साइज नुबाय गाइसमोन वाव टेस्टि नुखादों नोंखौ लायाब्रा बेरेखौल'सो होगोन रुलि आखाइजों हान होना होबाय नै प्लेट गां हमगोन हर बिलाइ मोदोमनाय ना मेनाय जानाय ना मावा मेनाय बे फाथो बिलाइ मोदोमनायगोन आरो ना
Oke. Yes, naik dari river plate. Wow. Ta masih tes kamser na. Sampai nih guys, birat saya sabar na. Nih biku jalan aja. Isi becintu, ingra, manis bermuyu. Manusia lejer unukai mati. Mau ingra ingra. Jalan berna. Pura tasty. Becintu le, tak ayang kumpulan. Bom biopia itu. Oke, logo video ke video ke share na. Next video logo malah sing logo bye bye. Pipeline now. Anu ke ya